बिथिं आरो बरिया स्रां स्रां नुयो आरोना ओरैबायदि हा र' बरिया नुयो लोगोफोर। हेलौ लोगोफोर, बे आंनि गोदान भिडिअ बयखौबो गोसो गोथारै बराय हरलायबाय बे मोनाबिलि समाव लोगोफोर। बे बोराय मोखांखौ लानानै लोगोफोर अननानै फार्स्टनिफ्राय जोबजासिम नायलांलायदो। अननानै दिनै गोदान ब्लग लाबोलायबाय, अननानै फार्स्टनिफ्राय जोबजासिम नायलांदो। सिगाङाव जिबायदि सापर्ट होबोदोंमोन बेफोरबायदिनो सापर्ट होलांबाय थादों लोगोफोर, अननानै आरोना नायलांदो। बिदिब्ला थौदो। माने बिल्डिं सानिफ्राय बेफोरबायदि नुहुरो आरोना, हाथरखि बायदि ख्रि ख्रि नुहुरो। नायनो हागोन माबायदि लोगोफोर, बरिया नुहुरो। माबा अख्रां सायाव माने हाथरखि जोंनाय बायदि माने ख्रि ख्रि नुहुरो आरोना, जेरैबो सोरगिदिं बिदि नुहुरो जाहैबाय। माने आं बिल्डिं सायाव दं आरोना लोगोफोर, नायनो हागोन माबायदि बरिया नुयो आरो सुपारि बरिया नुयो। मोनाबाबो ख्रि ख्रिनो आरो सानबाबो बरिया नुहुरो, माने ख्रि ख्रि बरिया नायनो मोजां नुहुरो बिल्डिं सानिफ्राय गोजौनिफ्राय आरोना। बेबायदि नुयो, जेरैबो सोरगिदिं बिदि नुयो आरोना लोगोफोर। ब्लगखौथ' बानायनो सोलाबला, दसेबाबो माने लोगोफोर नोंसोरनो देखायसाबनो दसेबाबो माने दसे फैबाय लोगोफोर। फार्स्टनिफ्राय जोबजासिम नायलांबानो जाबाय अननानै लोगोफोर। नोंसोरबो मालाबा फैबा नायफैबानो जाबाय। इटानगर जायगायाव बरिया नुयो आरो माने मालाबा बेरायनो फै। बारा गोजान नङा जोंनिफ्रायथ', जेनेबा हमना 500सो बारा लायो आरो। बरिया जायगा माने बिराद गोजौथार आरो माने बेयो ख्रि ख्रि नुयो। गोजा गोमो गोथां नुयो आरो माने मैया हाथायनिफ्राय बायना लाबोदोंमोन आरो लाव थाइसे, बियो 90 थाखा आरोना थाइसेयाव। नायनो हागोन माबायदि दाम अरुणाचलाव आरो इटानगरावनो। नैलै बारा गिदिर नंथारा लोगोफोर, नायनो हागोन बेनो 90 थाखा। बायनानै जानो हाया जेबो बुस्थु, बिराद दाम आरोना। उफाय गैया। ओमफ्राय दा आं बाथोन माबादों, सिफ्लेदों आरोना मोनानि, बेजोंनो जानोसै। उफाय गैया, माथो खालामनो। फान्थावआ 80 थाखा केजि, बिराद दाम। बिराद दाम जादोंलै नै फान्थावआ, बिराद दाम गोसा, बायनानै जानो हाया। सब बुस्थुखौ बायनांगौ, उफाय गैया। बाहेरायाव फैबाय नालाय सब बुस्थुखौ बायनांगौ, बायनानै जानांगौ जायो। आरो बिराद फैसा थाङो। कबिया मैया मा दाम लाखो सेरसेयाव, दाबो 60 थाखा 70 थाखा दंमोन कबि सेरसेयाव आरोना। 60 थाखा लायो, मालाबा एसे खमायो, मालाबा आरो बारायसिनोसै बिदि। ओमफ्राय आलुआ 40 थाखायाव मोनो, आलु बोरायखौ लोगोफोर। नैबे माबायावनो लाव थाइसेयावनो 90 थाखा लोगोफोर। नायनो हागोन माबायदि थाइसेल'थारलै, नायनो हागोन माबायदि दाम, आसरित। जेबो बुस्थु बायनानै जानो हाया इटानगराव। नै दा गिदिंलायबावोसो, बेनो 90 थाखा लादों आरोना। बिराद दाम, बायनानै जानो हाया जेबो बुस्थु। नायनो हागोन